हेल' गाइस मोन दा आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथारै बरायग्रोना लानाय थाबाय। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। नैबे आपडेटआनो जाहैदों जोंनि बर' हारिया ओरैबायदि थासारियाव सोमजिगासिनो आरोना। मा होनोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखागौ आरोना, जोंनि बर' हारिया गावजों गाव माबा नांलाय खमलाय जागासिनो आरोना गावजों गावनो। बेफोरखौ लानानै गावनि हारिखौ लानानै मानो दावराव दावसि खालामगासिनो आरोना। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिया गावजों गावनो मा दाङाबाजि जालायगासिनो आरो मा गावनि हारिखौ जोथोनै लाखिनो रोङाखै। गावनि हारिया हारि नङा आरोना बिसोरनि मथेब्ला। खोनानो मोनदों आरोना, जाय जोंनि बर' हारिया एबा दाख्लै जाना थांदों आरोना भैरब माबा क'क्राझार बिदिनो हाजो गाखोहैनाय ना, बावखुंग्रि हाजो गाखोनायाव ड्राइभारा खारदोंमोन आरोना। खारनायबा मा गावनि हारि एबा गावनि बर' हारिनि मा ट्रेडिसनेल ड्रेस ना बेयो अयनाय जादों आरोना, नेग्लेक्ट जादों। गावनि हारिनि गामसा एबा मा गाननानै खारदोंमोन बे थिग। नाथाय मा ओंखाम जानाय समाव नेग्लेक्ट खालामदों आरोना। गावनि हारिनि मा ट्रेडिसनेल गामसा बा बेखौ लानानै मानो मा गावजों गाव मानो मा गावनि हारिखौ नेवसिखो मानो। जाहाथे बेफोरो मा इयुन समाव बेबायदि दाजाथों ना। जेब्ला गावनि हारिया गावनि मा ड्रेसखौ गाननानै खोन्थानांगौसो ना, खोन्थानांगौसो। मानो होनोब्ला मा जायफ्रा बिदिनो मा गावनि हारियानो माबा नेग्लेक्ट खालामनाय जादों आरोना बावखुंग्रियाव। मानो होनोब्ला जेन गावनि हारिनि थाखाय साननो गोरोंब्ला बेफोरखौ मानो बुंखो। गामसा गाननानै देखायनायखौ मानो बुंखो, बे मोनसे कुइसन जानानै दं आरोना। जाहाथे फैगोन बोसोरफोराव बेबायदि दा जाथों आरोना लोगोफोर। बेसेबांनो हागौ बेसेबांनो मा गावनि हारिनि थाखाय मा ट्रेडिसनेल माबाना गाननाय जोमनायखौ लानानै बिदि नेग्लेक्ट खालामनाङा आरोना। हायोब्ला नोंथांमोनाबो मा गाननांगौसो आरोना, गाननांगौ। बिथाङा आरो बुंजादों आरोना, सानै साथामसो दंमोन आरोना बिथांमोनजों। बिथांमोना जेन दुखु फोरमायदों आरोना बेबायदि खालामजानायखौ। जाहाथे इयुनाव बेबायदि खालामनाङा आरोना। गावनि हारिनि एबा गावनि जाथिनि माबा मा होनो ड्रेसफोर गाननायफोरखौ नोंनि ड्रेसालाय माथो लंपेन्ट नामा? बर' हारिनि कालसारा मा ड्रेस लंपेन्ट नामा? गामसा आरो दख'ना बेल'खासो। बेखौ लानानै गोग्गानो नाङा आरोना। नों गामसा गाननाङा मानाङा बिदि बुंनाङा आरोना। गामसा गाननाया ओंखाम मोनजाया मा मोनजाया बेखौ बुंनाङा आरोना। गावनि हारिया एबा गावनि डेभेलपखौ खोन्थानो थाखायसो बेफोरखौ गाननांगौ जायो। जोंनि बर' हारिया गुबुन दाब दाब जायगाफोराव मोनथिजाखानायखा। बर' हारिनि ड्रेसा मा बेफोरखौ मिथिखानायसो। इंलेण्डआवनो जा, थाइलेण्डआवनो जा, मुम्बाइआवनो जा, दिल्लीयावनो जा, गासैयावबो मिथिखानायसो। अब्लाबो गावजों गावनो बेबायदिखौ बुंनाङा आरो दा। बेसेबां लेभेलनि सहैनानैबो मा गावनि हारिखौ फाननो दा सान आरो बेनो। उनाव आरो बुंनो गोनां जादोंब्ला बेखौ बुंगोन आरोना। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना गासिमोन। आंनि बुंनो गोनाङा बेसेबांनोसै। जै बर' हारिनि।